खुलुमबाय लोगोफोर जोंनि बर'नि राजनीतिक लकसभा इलेक्शन बेखौ लानानै दुंहाव ना गुदुं मालाबा गुसु बार बारो मालाबा गुदुं दाथ' आरो बैसागु फोरबो ना बैसागु बोथोराबो सफैबाय बैसागु गाजा गोमजा जाबाय रंजाबाय फुर्ति खालामबाय ना बिनि उनाव ग्रोमनो आरो मोनसे फोरबो दंबावो बे फोरबोआ बेलेग रोखोमनि आबादारि जाम्बा जाम्था ना बै बिथांमोननिबो थाखाय मोनसे फोरबो जोंनावहाय जों BTC आवहाय क'क्राझार लकसभा समस्तियाव जों सोर सासेनो भट होगोन ना UPPL आथ' UPPL नो होबाय BPF आथ' BPF नो होबाय नाथाय दा जों गुबुन हारिनि भटखौ माबायदि बोनो हादलायगोन नै बेखौसो आरोखि जों बर'नोथ' जोंना 3 केन्डिडेट दं कंग्रेसनाबोथ' बर' जों बेखौबो नागारनो हाया सोर बिलाय बिजाथिया बिबोथ' नों आंनिनो रायलायग्रा बर' नङा होमबा बेफोरबायदि दा मेनलि साननो गोनाङा दुखुनांथावनासिन नैबे उदालगुरि जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा बे सासेनो BJP खौथ' मोजां मोनग्रा थागोन सासे सानै बा बयबो नङाब्लाबो 50%सोआ बा 10% 20%सोआ बर'खौ BJP खौ मोजां मोनग्रा थागोन UPPL हिसाबै मोजां मोनग्रा गोबां दङ सिं दङमोन नाथाय दा बै UPPL नि हान्जाखौ मोजां मोनग्राफ्रा BJP नो माबोरै भट होगोन जों नै बेखौसो साननो गोनां दिनै BJP नि केन्डिडेटआ बुंदों दुर्गा दास बर'आ माब्लाबाबो बर' रायलायनो रोङा थिगैयासै आरो सोरबाया बुंदों दुर्गा दास बर'आ बर' आन्दलननि थाखाय मा कन्ट्रिबिउसन दं थिग बेबो मोनसे थिग खोथाया मा कन्ट्रिबिउसन दं नै बेखौबो एसे साननो गोनां दुर्गा दासआ दिनै बै पलिटिक्स नालाय बयहाबो आंगो गैलाया लोगो गैया माने क्ल'ज लोगो गैया बेफोरबायदि आरोखि मालाबा आं कंग्रेस थांगोन मालाबा AIUDF थांगोन मालाबा AJP थांगोन ना मालाबा आं लास्टआव आं BPF आवबो थांगोन नङाब्ला आरो जोबथारनायाव UPPL आवबो थांगोन नै बेफोरबायदि थ' बाथ्राया जाहैबाय मा जों दिनैहाय BJP जों धोखा मोनदों BJP जों जुदि BJP आ जों बर' रायजोखौ जुदि मोजाङै धोखा होआबा आरो BJP आ दिनैहाय मा प्लान पलिसि लादों UPPL नि बै लिडारफोरा दैदेनगिरिफ्रा मा सिन्था खालामदों आं बेखौ बुंनो रोङा खारन जोंथ' थौले मेलेम गोबोरखिनि मेलेम नङा होमबा जायफ्रा दैदेनगिरिफोर बिथांमोना गोलावै साननो गोरों साननो हनो गोरों जोंनिख्रुइबो साबसिन हामसिन साननो गोरों आं बेखौ मानियो किन्तु आं सानदों मा बेखौसो दिनैहाय जोंहा नैबे BTC बिबो जिउ दान होनानैसो मोननाय एकर्ड BTR जोबथायाव BTR एकर्ड जादों बिबो नों आंनि जिउ दान होनानैसो मोननाय जादों नाथाय जों बावहाय जुदि जिउ दान होनाय मोननाय मोनसे गोजोन गोरोबथा मोनसे एकर्ड पिस एकर्ड BJP जों खालामदों थिगैयासै नाथाय BJP आ दिनै उदालगुरि लकसभाखौ दिनै देरहालाङोब्ला आं बेखौसो बुंगोन लकसभायाव जुदि देरहालाङोब्ला दुर्गा दासआ दिनै जेबो कन्ट्रिबिउसन गैया बर'नि एकर्डआवहाय बा माबायाव थिगैयासै बै सुबुंफोरनि बाथ्रा बुंनायफोरखौबो आं मानिदों दुर्गा दासआ दिनै बर' रायलायनो रोङा थिगैयासै आं बेखौबो मानिदों मानिजोबदों आं बै सुबुंफोर बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ नाथाय BJP नि नै दा जाय केन्डिडेट बे नों बर'नि थाखाय बै दिल्लीयाव मा बुंगोन एसे साननो गोनां बियो आरोखि
बेसेबां पार्सेन्ट बुंगोन बियो 100टा बाथ्रायाव दुर्गा दासआ फंसे बाथ्रा बुंनो हागौ बा फंनै बाथ्रा बुंनो हागौ जों एज ए बर' समाजनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय फंनै बाथ्रा बुंनो हागौ नाथाय BJPनि बै सासे दैदेनगिरिया दा जिहेतु केन्डिडेट उदालगुरि दरं डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टनि केन्डिडेट बै BJPनि दैदेनगिरिया नों बर' रायजो राजानि थाखाय नों बर' समाजनि थाखाय एज ए उदालगुरि डिस्ट्रिक्ट दरं डिस्ट्रिक्ट बर'फोरनि थाखाय मा बुंगोन गावनि समस्तिनि बारै बै जायगायाव मा बुंगोन जोंनि BTR एकर्डनि बारै बियो मा बुंहैगोन आरो थारैनो जुदि जोंनि NDFBनि जाय सोद्रोमाफोर NIA नांनानै थानाय बिथांमोननि बारै बिथांमोना मा बुंहैगोन रायजो राजाफ्रा एसे सिन्था खालामदो नायदो बुजिदो सानदो आं बेखौसो बुंगोन आंहा मोनसे डाउट दं आंहा मोनसे सन्देह दं बियो दिनैहाय बर' थोबसे फरायफेरनो रोङा बा हाया बर' बाथ्राखौ लेंगुवेज जों खोथा गैया बिनि मेन्टेलिटि बिनि सिन्ताधारा बिनि साननाय हनाय ना गासैबो सोरनि RSSनि बे BJPनिबो नङा बिनि जाखिनि सानना हनायनि बाथ्रा बुंगोन RSSआ जाखिनि बाथ्रा बुंगोन बैखौसो बियो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दरं डिस्ट्रिक्टनि दा जिहेतु केन्डिडेट ओंखारनाय बै मानसिया RSSनि खोथा एक बिन्दोबो दाननो हानाय नङा ओंखायनो जों बर'नि थाखाय मा बुंगोन बियो बर' समाजनि थाखाय बर' रायजोनि थाखाय मा बाथ्रा बुंगोन आं बेखौसो सानदों नोंथांमोना मा सानदों सानाखै बे नोंथांमोननि बाथ्रा आं थौले मेलेमजों बेखिनि बाथ्राखौ सानदों सिन्था खालामदों जोंनि थै जिउ होनाय जोंनि आगोमा जिउ एसेखौ लानानै जिउ दान होनाय जिउ गारनाय उखैहाबनानै थानाय हाग्रा बंग्रा मैदेरा गाना गालांनाय दै जमा जानानै थानाय बेखौ लोंनायनि मैल'आ थागोन ना थाया आं बेखौ सानखांनाय फैदों BJPनिफ्राय केन्डिडेट होनायावहाय UPPLनि जाथोनमोन आंहा बुंनांगौ जेबो गैयामोन बर' रायलायनाय जानांगौमोन दिनै बर' रायलायनाय नंबावा बियो दाखालिसो बियो जेब्ला नमिनेसन गथायो बिनि सिगाङाव बुंबावदोंमोन बियो दुर्गा दासआ बर'खौनो रायलायनो रोङा होनबा बियो दिनै जों उदालगुरि बासिन्दा रायजोफोरनो मा बाथ्रा बुंगोन केम्पेइनाव मा खोथा बुंगोन दुर्गा दास बर'आ बुंनो रोङा थिगै আছে आं मानिबाय नाथाय गावबोथ' केन्डिडेट सासे उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो BJPनिफ्राय बियो मा केम्पेइन खालामनानै मा रावजों बियो बुंगोन दा बुंथोंसै बियो दाना जोंनि बर' समाजाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा गामि सिङाव थाग्राफोरा दिनै एसामिस रावखौ मोजाङै रायलायनो रोङा क'क्राझार चिरां बा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि खोथाखौथ' दोनथ' बे जायगानाथ' रोंखाया दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो रोङि माखासे दङना बिसोरो मा बुजायगोन मा फोरमायगोन माबायदि माबा खालामगोन ओंखायनो आं बुंदों दिनै दुर्गा दासआ बिथांनिया दिल्लीयाव 100टानि गेजेराव बियो फंनै बर' समाजनि बाथ्रा बुंथों आं बेखौ बुंगोन बियो दिनै 100टानि गेजेराव बा 200टानि बाथ्रा गेजेराव बियो फंसेबो बर' समाजनि बर' रायजोनि जों नैबे BTR गोजोन गोरोबथानि सोमोन्दै बे फंसेबो बाथ्रा बुंनाय नङा ओंखायनो नैबे बिबारनो NDAनि बाथ्रा बुंदों UPPL बिथांमोना UPPLनि दैदेनगिरिफोरा NDAखौसो होननानै बुंदों NDAनि दिनै नरेन्द्र मदिनि खोथाखौ बुंदों दिनैहाय जों दिनै BJP सरकार थाबाय थानायाव आं मोननैसो निउसखौ नायदों दिनैहाय BJPनि आंनिख्रुइ बिराद टेलेन्ट दै बे मानसिया आरो बैसोआव खिन्थु खम जानो हागौ खिन्थु आंनिख्रुइ गोरों मानसि बियो इउटुबाव नायदों बियो मदिखौ ओरैबायदि बुंदों आरो मदिनि खोथाखौथ' बाद दोन दिनै स्टेटनि आसामनि सासे चिफ मिनिस्टार बेखौ ओरैबायदि बुंदों
आइजो माहारिखौसो दिनै जायफ्रा हिन्जावसाफ्रा दिनै मेट्रिक पास जादों बिनि फरायनाय दायित्वखौ आं लादों हौवासाफ्रा दिनै फरायनाय दायित्वखौ मानो लानो हायाखै नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों होनबा दिनैहाय जोंनि नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सासे लक सभानि सासे एसामिसा हारसाया मा बुंहैगोन बियो दिनैहाय जोंनि बर'नि थाखाय आंहा मोनसे बिराद डाउट दङ थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्राया गोरोन्थि जादोंबा सोरनिबा बिखायाव जुदि नांहैदोंबा खमाबा निमाहा होगोन होननानै आं सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जै बर' हारिनि